हेलौ लोगोफोर, गुड मर्निं। 12ता जाद्रायाखैनो। आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। मोसौ दोस्लायनो थांनांगौमोन, माबायदि थांगोन? एसेबां सान्दुं गोसा हनै नायलाय, बा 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 सान्दुङा हनै मोसौफोरा नाहरगासिनो। बोरै थांगोनसो जादो, बोरै थांगोन जादो। सान्दुङा इमान गोसा, मोसौ दै दौनो थांनांसिगोन, उपाय गैया। मोसौ दै दौनो बिदिब्ला थांनोसै आं दा मोसौ दै दौनो। नोगोद गोसालै लोगोफोर सान्दुङा। साथा लानानैसो थांदों आं नै, साथा लानानै मोसौ दोस्लायनो। नैबेयावसोलै एसे गोजानाव थांगासिनो दा मोसौ दोस्लायनो। मोसौ दोस्लायनो थांगासिनो। माथामल'सो जोंहानि मोसौआ, हनै मासेया नैबे दामब्रि, बै मानैया हालुवा, हाल एवग्रा। नैबे दामब्रि दाबो फुलियालै, नोगोद गोरान लोगोफोर। नै रावबो हालेवाखै, नैयाव एसे हेवज्रांना दोनदो सासेया, न'सेया। हनै हनै जाहा स्कुल थांनाया फैबाय, हनै जाहा स्कुल थांनाया फैबाय। दै लोंगोन ना लोङालै, दै लोंगोन ना लोङा? दैया हाबहैबाय, हनै हाग्रा गोजा दै लोंग्रा जायगाबो। हैद हो, बेयावनो दोनोसैलै। है बेफोरावनो जाबा जा, जायाबा थालै। मेसें गरमाव माथो नागिरबाय थानो। मानैखो लांलायनि एबारना, मानैखो दै दौनो। मासे सिगाङाव, मासेया उनाव। हनै बेनिया जेब्लायबो उनाव जाखायोलै लोगोफोर। इमान गोसा सान्दुङा। दे माबार फै, माबार फै, ओइ खार। माबार लों दे, नोगोद लोंदोलै, दै लोंदो बिराद। एसेबां सान्दुं गोसा, बिसोरसो मिथिगो आरो रायलायनो रोङा, मानो रोङा। सायहाबो गैया, सायहाफोराव दोननो। फैबाय फैबाय। Karbu, hei, udah, makan naik berapa? Hah? Hei, nih लोगोफोर खुन्थियाबो, हो इयावनो जा नोंसोरो दै, बेखौनो जा। हाजोआवलाय एसे जोमै नुयो, नाथाय अखाया मानो फैयाथाय। बै मानै आरो दहायनि बै गाय नुनाय मासेया एकदम खारनाया नोगोद दुस्थुखा गरमफोराव।
जा गोबाव लोंखायोलै दैखौबो मा लोङो मा मायो फात्तायानो गैया खारगुलाबायबाय थायो हनै नायलाय ए मोसौआलाय माबायदिब्रा बेलाय गरम मोनदोंना मोनाखै